Praise the Lord, Hallelujah. आं इसोरखौ हामबायनो बे बेलासि समाव आरो नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअ नायगिरिफोरनिसिमबो गोजोननाय जासिबाय। दा आङो गोथार शास्त्रनिफ्राय गुसुङै गाहाम बाथ्रा बुंनो सानबाय। बे समाव आङो थान्थिनाय जाबाय। नोंथांमोना अननानै खोनासंदो आरो बुजिनानै लानो नाजादो। आंनि मुङा टिमथि नार्जारी। आं बे समाव लुकासनि गाहाम बाथ्रानिफ्राय जे बुंनो सानदों, जोंनि जिउआव सिरि मोननांगौ, मानि थाखाय जोङो दिनै जिउआव सिरि मोननांगौ बेफोरनि बिसय बेवहाय बुंनाय दं जे जों जि मानसिया पापआव उन्दुलांना दं, गासै बुहुमनि मानसिफोरा दिनै पाप मावनानै इसोरखौ दुखु होबाय। पाप मावनाया दिनै इसोरनिफ्राय गोजान खालामनाय जायो आरो पाप मावनायखौ दिनै इसोरा मोजां मोना। दिनै जों पाप मावनाया जाबाय इसोरनिफ्राय गोजान खालामो आरो पापआ जाबाय इसोरनि सुथ्रुता, जायनि थाखाय पाप मावनायखाय इसोरनि नोजोराव जोङो दसि। बेनिखायनो बे लुकासनि बिसयाव आङो लुकासनि 21नि 29निफ्राय आङो 36सिम, लुकासनि 20 बालाब 34 सिरिनिफ्राय 36 सिरिसिम आङो नोंथांमोन बयनिसिमबो बेखौ फरायनानै होनो सानबाय। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, गोजौआव दङ, सिरि मोननानै थानो गोनां, गाव गावखौ नेफ्लायबाय था, नोंसोरनि गोसोफ्रा भजफोराव, जौ फेनायाव आरो गोथाङै थानायनि थाखाय जिंगासिनायफोराव गिलिर जायै बादि, आरो बे दिना दौलें बादि नोंसोरनि सायाव नुवा नुस्लाबा सफैयै बादि। मानोना बियो पृथिबीनि सायाव खामिनाय मानिफोरनि सायाव फैगोन। नोंसोरो लागारबो आरज खालामै खालामै सिरि मोननानै था। नोंसोर बेफोर गासै जाफैगोनफोरनिफ्राय एखेनो आरो मानसिनि फिसाज्लानि सिगाङाव गसंनो हानाय बायदि। प्रेज द लर्ड। अनजाग्राफोर, आं बे बाथ्राखौ मानि थाखाय नोंथांमोननिसिम बुंदों। जों साफ्रोमबो बे बाथ्राखौ जिउआव बुजिनांगोन। जोङो साननि जोंखौ मानो सिरि मोननो थोनदों बाइबेलावलाय? बाइबेलाव जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंखौ मानो सिरि मोननो थोनदों? जों उन्दुलांदों नामा? जोङो निस्सय उन्दुलांनानै दङ। गोबां मानसिफ्रा उन्दुलांनाया माखौ होनो, आं बेखौ नोंथांमोननिसिम फोरमायनो सानदों जे सिरि मोननानै थानो गोनाङा जोंनि जिबनाव बेसेबांबा गिदिर। जों दिनै सिरि मोनाब्ला, जों दिनै जिउआवहाय सिरि मोनाब्ला, जोंनि गोसोफ्रा, जोंनि जिउफ्रा मा जालांगोन अनजाग्राफोर? बेखायनो जों गाव गावखौ जों नेफ्लायनो, बाइबेलाव बुंनाय दं, गाव गावखौ नेफ्लायबाय था। नोंसोरो भजफोराव आरो जौ फेनायफ्राव आरो गोथाङै थानायनि थाखायल' जिंगासिनायफोरजों नोंसोरो गिलिर जानानै नोंसोरो सैनाङि बायदि होनदों। दिनै गोबां मानसिफ्रा संसारनि थाखा फैसानि थाखायल' जिंगासिनानै, गाव गावनि थाखायल' जिंगासिनानै मोदोमाव सैनागासिनो दङ। बेनिखायनो जोङो मोदोमनि थाखायल' सानना लाबानो जों जिउनि थाखाय साननि अनजाग्राफोर। जायफ्रा गाव गावनि जिउनि थाखाय सानगोन, बिथांमोना जिउनि जोबनो गैयै गोथांखौ मोननो हागोन। मानोना बोथोरा गाज्रि। बे गाज्रि बोथोराव जों माबायदि थानांगौ जों बेखौ सोलोंनि आरो जों बयबो बुजिना लानो सेस्था खालामनि अनजाग्राफोर। दिनै गोथार शास्त्रआ बुंबाय जे जोङो गाव गावखौ नेफ्लायबाय थानि, जों जेन' माब्लाबाबो गोरोन्थि खालामा। सोरबाया नोंखौ गोरोन्थि लामाजों लांनो सानब्लाबो नोङो गावखौ हमथा। गावखौ हमथानायनि मोनसे गोसोखौ नों ला, इसोरनि हेफाजाब ला। आरो बुंदों जे बेबायदि जोङो जेब्लानोखि जिंगासिनायजों थागोन, अब्ला दौलें बादि पापआ नोंखौ बोनफैगोन। दौलेंखौ जों बयबो मिथिगौ। दौलेङा मोनसे मोनसे फानखौ सायोब्ला जिखुनु जुनारानो नाङोब्ला बियो फाननिफ्राय गनो गोब्राब जायो। दा बेबायदि सैताना, संसारनि गाज्रि बोलोफ्रा दिनै मानसिखौ बेबायदि फानजों नांहोनानै नस्थ' खालामनायनि लामायाव फैगासिनो दं। बेखायनो जिसुआ बुंबाय जे नोंसोरो लागारबो आरज खालामै खालामै सिरि मोननानै था होनदों। जुदि जों सिरि मोनाब्ला जोंनि जिबनफ्रा गोमालांगोन।
पाप मावफ्लांगोन, लोंगुलुं जागुलुंजों गावखौ बावगारलांगोन, बायदि रोखोम गाज्रि खामानिफोरजों गावखौ बावगारलांगोन आरो इसोर होननानै इसोरखौ सिनायनो रोंनाय नङा। आरो मानसियादि गोथाङै दं, मानसिया गोथाङै थासान्दियाव मोजां खामानि मावनांगौफोरखौ साननो रोंनाय नङा। जेब्लासिमाव नोङो जिउआव सिरि मोननाय नङा, अब्लासिमाव नोङो गावनि थाखाय मोजां गाज्रिखौ नोङो साननो रोंनाय नङा। जेब्ला नोङो जिउआव सिरि मोनबाय, अब्ला नोङो नोंनि खाथियाव सोर दं आरो नोंनि मावनांगौआ मा आरो नोंनि दायित्वखौ नों गावनो मिथिगोन। बिनिखायनो सिरि मोननायनि बिसय आं बुंनो सानदों जे मोननै रोखोमनि फैयो सिरि मोननाया। मोनसे जाबाय मोदोमाव जेब्ला मानसिया गोदो उन्दुलाङो, बे मानसिया जेब्लानाखि उन्दुलांनाय समाव बियो जेबो थट मोना दै, नाथाय बियो जेब्ला सासे मानसिजों फोजाखाङो आरो बे जेब्ला सिरि मोनो, सिरि मोननानै जेब्ला सिखाङो, अब्ला बियो गावनि खामानिफोरखौ मावनो हायो। बे मोदोमनि जाबाय। जिउनि जाबाय जेब्ला जोङो गोसो सोलायाखिसै, जेब्ला जों मोनसे पाप मावबाय, पाप मावनानै लोंनाय जानाय, गाज्रि बाथ्रा रायनाय, मानसि सिथारनाय, जिनाहारि खालामनाय आरो नंखाय रायनाय, नांलाय खमलाय खालामनाय, मोजांफोरखौ साननो हायि, थगायनाय, बेफोर गासैबो इसोरनि नोजोराव दसि आरो बियो पाप। दा बेफोरनिफ्राय जों दिनै सिरि मोननांगौ। बेफोर गासैफोरखौ जों गारनानै, संसारनि गाज्रि आखलफोरखौ गारनानै जोङो मोजांखौ मावनो सोलोंनांगौ। जों बैसोआव उपजुक्त जाबाबो मानसिया दिनै इसोरनि नोजोरावहाय गोसो सोलायाब्ला, इसोरखौ मोजाङै मिथियाब्ला जोङो नंगौखौ सिनायनो हानाय नङा। बेखायनो बे गासै पापफोरनिफ्राय नोङो गोसो सोलायब्लासो, नोङो सिरि मोनब्लासो, सिरि मोननानै सिखांब्लासो, नोङो जिउआव सिरि मोनब्लासो नोङो मोजां गाज्रिखौ सिनायनो हागोन आरो मानसिफोरखौ माबायदि अननांगौ, मानसिफोरनो माबायदि गोजोननाय होनांगौ, सोरनि थाखाय मा मावनांगौ, नों बेखौ मोजाङै मिथिगोन। अनजाग्राफोर, बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जे बे संसाराव अननायजों जों साफ्रोमखौबो बियो बासायनो फैबाय। बिनि जोंखौ बासायनाया सोमोनांथाव। बियो गावनि प्राणखौनो क्रुसाव जों पापिफोरनि थाखाय बियो बोलि बावबाय। दा बेखायनो बे जिसु ख्रिस्ट'आ प्रथमबार बियो फैनानै बे संसाराव जोंनि थाखाय क्रुसाव थैफैबाय। बियो सिखांफिननानै बे सोरगोआव थांबाय। बियो आरोबाव द्वितीयबार बे संसाराव फैफिनबावगोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट' फैफिनगोन, बे समाव जों रावबो जेन बे बुहुमावहाय जेन जोङो थालाङा, साफ्रोमबो जों जेन सोरगोआव जिसुजों लोगोसे सहैनाय बायदि गासै जाथिमानिफोरखौ दिनै प्रभुआ थाम थिम जानो थाखाय जोंखौ खावलायबाय। दा बेखायनो बे बाथ्राजों लोगोसे आं बेखौनो बुंनो सानदों, लागारबो सिरि मोननानै था। नोंसोरो बेफोर लागारबो आर'ज खालामै सिरि मोननानै था। बेफोर गासै जाफैगोनफोरनिफ्राय मा जाफैगोन बे बुहुमाव जों मिथिस'नो हाया। जेरै बांग्रिं, महामारि आरो गिलु बालु सारअन्थाइ गावनायफोर, अन्थाइ गोलैनायफोर आरो गिलु बालु सैनांनायफोर, होसोजानायफोर, दावहा, नांलाय खमलाय, गाज्रिथार परिबेस, थैग्लुंनाय, बेफोरनिफ्राय जोङो खारग'नो हागोन आरोना। बेनिखायनो बे शास्त्रजों लोगोसे आं नोंथांमोननो बेखौनो बुंबाय, जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंखौ जिउआवसो सिरि मोननो थिनबाय। अनजाग्राफोर, नोङो जेब्ला जिउआव सिरि मोनगोन, नोंनि जिबनाव नों गोजोननाय मोननो हागोन। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जे बुंदों, बियो बुंबाय जे साफ्रोमबो मानसिफ्रा जेन' बिखौ फोथायनायजों जे जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि। जोङो जहन बिजाबाव नुयो, बे जिसुनि फैनाया बेबायदि, रावबो जेन बे संसाराव मानसिफ्रा पापाव उन्दुलांनानै जेन थैनायाव जेन थाङा, बेनि थाखाय जिसुआ फैबाय। बे जहननिनो 16 सत्रखौ जों बयबो मिथिगौ। अनजाग्राफोर, बेयाव बुंदों, इसोरा बे संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ बे संसाराव जोंनि पापफोरनि थाखाय थिनहरबाय। बेखौ जाया फोथायगोन, बियो माब्लाबाबो
आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोननो हागोन। बे जाबाय जिसुखौ जाया फोथायगोन बिसोरो जोबनो गैयै गोथांखौ मोननो हागोन। बिसार खालामजानाय नङा आरो बिसाराव गोग्लैनाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ जोङो जिसुनिफ्राय मोननो हागोन अनजाग्राफोर। दा बेनिखायनो दिनै आङो बे गुसुं भिडिअ'जों नोंथांमोनजों रायज्लायनो गोसो जानाया बेनो जे जोंनि जिबनफ्रा बेसेन गोसा, जोंनि जिउआ बेसेन गोसा। जोंनि बे मोदोमा थैनानै थांब्लाबो जोंनि जिउआ सोरगोआव अराय सम खामिनि थाखाय थामथिम खालामजाखानाय अनजाग्राफोर। जों जेन आद्रि जाया, जोंखौ आद्रि जाहोनो थाखाय बे संसाराव इसोरा दायाखै। जोंखौ नस्थ' खालामनो थाखाय इसोरा बे संसाराव दायाखै, नाथाय जों मानसिफ्रा पाप खालामनायखाय गाव गावखौनो नस्थ' खालामना लानाय जाबाय। जों मानसिया अननाय गैयैखाय, गावजों गाव अनलायनाय गैयैखाय संसाराव गोजोननाया गैया जालांबाय। दिनै जिसुआ बुंदों, नोंसोरो आं जेरै नोंसोरखौ जेरै अनबाय नोंसोरो गावजों गाव अनलाय होनदों। जे अननाया जोबोद गिदिर खामानि मावो। अननायाव जेबो मैला थाया, अननायाव जेबो हिंसा हिंसि थाया। लोगोफोर, जों अननायखौ होसोनि। अननाया इसोरनिफ्राय, इसोरा जेरै गाव संसारखौ अननायजों लोगोसे गावनि बिसा हौवा जिसुखौ जेरै थुनानै जोंनि थाखाय बियो क्रुसाव जेरै थैबाय, जोंबो दिनै जोंनि जिबना बेजों बासायजानायखाय जों गुबुनखौबो अननो सेस्था खालामो। दिनै बोथोरा जोबोद गाज्रि। बे गाज्रि बोथोराव जों माबायदि जिबनावहाय गसंथानांगौ। दिनैनि बे शास्त्रआव आरोबाव बुंबावदों जे बे जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ फैगोन, अब्ला जोङो बयबो जेन गसंनानै फोरबोखौ जों जेन लोगो लानो हायो आरो बिनि लांनो फैनायाव जों जेन सिरिमोनना थानायखौ जों जेन लोगो मोनफैयो। दा बेखायनो हानायमानि जोङो गाव गावनि थाखाय आरो गुबुननि थाखाय बांसिन साननि पाप मावनो दासान। पापआ जाबाय इसोरनि बेरेखा। नोङो पाप मावब्ला नोङो इसोरनिफ्राय गोजान जाबाय। पाप मावनाया नोंखौ सिहोबाय। पापआ जोबोद इसोरनि सुथ्रुता अनजाग्राफोर। दिनै संसाराव पापआनो बुंफबबाय। बे पापनिफ्राय नोंथाङा माबोरै खारग'नो? दिनै बे पापनिफ्राय खारग'नायनि थाखाय मोनसेल' राहा बेनो जे नोंथाङा गोसो सोलायनांगौ, जिउआव सिरि मोननांगौ आरो गोसो गाबनायजों नोङो प्रार्थना खालामब्ला, नोंनि पापफोरखौ नों सिमान लाब्ला नोङो फोरबो नोंनो क्षमा होगोन। जोंनि फोरबोआ क्षमा होग्रा, जिसुआ नोंखौ क्षमा होगोन। अनजाग्राफोर, दिनै बे संसारा अरायनि थाखाय जोंनि थाखाय नङा। साननैसोनि थाखायल' बे संसारा जोंनि थाखायहाय आलासि जानो फैनानै साननैसो हर थानानै थांनाय बायदि बे बुहुमा जोंनि थाखाय। दा बे बोथोरखौ बिजिरनि आं बोथोरनि सोमोन्दै मोनसे बाइबेलनिफ्राय फरायनो सानदों। नोंथांमोना खोनासंदो आरो बे बाथ्राजों जोंनि जिबनाव दिनै जोङो बुजिनो सेस्था खालामनांगौ। एफिसियानि 5 अध्याय बिनिनो 14निफ्राय 15सिम आङो बेखौ फरायनो सानदों। 14, 15, 16सिम फरायगोन आङो। एफिसिया 5 बालाब बिनिनो 14 सिरिनिफ्राय 19 सिरिसिम आं फरायगोन। बिनिखायनो होनजायो, नों उन्दुलांनाय सिरि मोननानै गोथैफोरनिफ्राय सिखांदो, ख्रिस्ट'आ नोंनो स्रां होगोन। बिनिखायनो नोंसोरो मोजाङै नायदो, नोंसोरो माबोरै थाबायो होननानै आखल गोनांफोर बादिसो। बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला। बिनिखायनो नोंसोरो साननो रोङै दाजा, फोरबोनि इच्छाया मा होननानै मिथिसो। आरो नोंसोरो द्राखा बिदैजों दाफे, बेयाव लां-सनिया थायो, नाथाय जिउजों सुफुंजा। हालेलुया। अनजाग्राफोर, दिनै जोङो गोथार जानो हास्थायनांगौ दे। जों गोथार जानो हास्थायनांगौ। जों दिनै मानसिफ्रा गोथार जानो हास्थायालाबानो जोङो गोथैफोर बादि पाप मावनानै जों जुदि लेथ्रा खामानियाव थायोब्ला, पापआ जाबाय जोबोद लेथ्रा, जोबोद मुगैथाव। बे मुगैथाव आखल आखुनिफ्राय जों गोसो सोलायनांगौ
आरो गाव गावनि गोसोखौ इसोरनो जों होनांगौ। बे बुहुमा नोंनि थाखाय अरायनि नङा आरो बे बुहुमाव पापआ गोबां मानसिफोरखौ दिनै गासै जाथिमानिफोरखौ आक्रमण खालामबाय। मानसि सिथारनायाबो दिनै जोबोद गिदिर पाप। जौ लोंनायफ्राबो पाप, थगायनायफ्रा पाप, जंखायलायनायफ्राबो पाप। बेफोर गासै पापफोरनिफ्राय नोङो माबोरै गनो? नों जेब्लासिमाव गोसो सोलायनाय नङा अब्लासिमाव नोङो बे आखल आखुफोरखौ नों नागारनो गोसो जानाय नङा अनजाराफोर। बेनिखायनो बुंदों नोङो माबायदि थाबायो? नोङो गावखौ बिजिरदो होनदों। नोङो माबोरै थाबायो? आखल गोनांफोरबायदि थाबायदो होनदों। मानोना बोथोरा गाज्रि, खाबुखौ बायनानै ला। दिनै जोबोद बोथोर गाज्रि समाव नों माबायदि थाबायनांगौ? आरो खाबुखौ नों बायनानै लायाब्ला नों माबोरै खाबु मोननानै इसोरखौ खुलुमनो नों गोसो जानो? जोंनि मानसिफोरनि जिबनफ्रा सानसे थैगोन। जायफ्रा दिनै बे समाव सैथोखौ मिथिगोन, नोंथाङा बुजिनो नाजायोब्ला सैथोखौ मिथिगोन। सैथोआ जिसुनियाव दङ, सैथोआ इसोरनियाव दङ, सैथोआ गोथार जिउ जों गासै खामानिफोरखौ मावनो हायो आरो सैथोआ सोरगोआव इसोरनियाव दङ, जिसुनियाव सैथो दङ। दा नोंनि जिबनखौ दिनै फोरबोआ बे गिलु बालु मुगानिफ्राय रैखा खालामनो गोसो जादों। नाथाय साबधान जादो, पाप दा खालाम। पाप खालामोब्ला पापनि फिथाइया जाबाय रमनि 6 बालाब, बिनिनो टेस्टपटआव 23 सिरियाव बुंनाय दं जे सोरबा पाप खालामब्ला पापनि फिथाइया थैनायसो। सासे मानसिया सिखाव खावब्ला बे सिखाव खावनाय मानसिया जेब्ला हमजागोन अब्ला बिनि पानिशमेन्टआ जोबोद लाजिथावथाव। बियो जोबोद बुग्लिजागोन, मानसिफोरजों अपमान खालामजागोन, साजाय मोनगोन। बेबायदि पाप मावनायनि साजाया बेनो। आरो बेल' नङा, पाप मावब्ला बिनि जिबना नोरखोआव थांनांगौ गोनां जागोन। नाथाय बे मानसिया जेब्लासिमाव पापखौ सिमान लानाय नङा इसोरनि सिगाङावहाय, बियो पाप क्षमा मोनाब्ला बिनि जिबना नोरखोआव थांगोन। बेखायनो गोथाङै थानाय समाव जोङो गोथारै थानो सेस्था खालामनायनि सम जाबाय। जों जिउआव सिरि मोननायनि मोनसे सम जाबाय। बा जों दाबो उन्दुलांनानै दं नामा? गासैनिबो थाखाय दिनै सिरि मोननायनि समा जाबाय आरो गासैनिबो थाखाय दिनै जोबनायनि बोथोरा खाथि जाबाय। गासैबो दिनै मानसिफ्रा असैथोनिफ्राय सैथोआव फैनायनि सम जाबाय। गासैबो दिनै मानसिफ्रा खोमसिनिफ्राय स्रांनि लामायाव फैनायनि सम जाबाय। गासै मानसियानो दिनै गाज्रिनिफ्राय मोजां लामाखौ हमनो थाखायहाय थाम-थिम जानाय सम जाबाय। बे जिसु ख्रिस्ट'आ जेब्लानाखि सोरगोनिफ्राय गावनि फिसाफोरखौ लांनो फैगोन, बे समाव जोङो जेन' जिसुजों लोगोसे थांफानो हानाय बायदि अनजाराफोर जोंनि बे समावहाय गाव गावनि जिबनाव जों साननि। जिसुआ बुंबाय जोंखौ, आङो संसारनि स्रां होनदों। जहननि 8:12 बुंनाय दं, आङो संसारनि स्रां होनदों। जायहा बे स्राङाव थाबायगोन बिसोरो मालाबाबो खोमसियाव थाबायनाय नङा होनदों अनजाराफोर। आं बेखौ फरायनो दे। जहननि गाहाम बाथ्रा, बिनिनो 8:12 बुंनाय दं। आङो फरायनो दे। जिसुआ आरोबाव फारिसाइफोरखौ होनबाय, आंनो संसारनि स्राङा, आंनि उन उन फैग्राया खोमसियाव थाबायथारनाय नङा, बियो गोथांनि स्रांखौ मोनगोन। अनजाराफोर, गोथांनि स्रांखौ जों मोननो थाखायब्ला दिनै बिनि बोसोनखौ मानिनांगोन आरो जों सैथोआव थानो गावखौ जेब्लायबो सेस्था खालामनांगोन। अब्ला जोङो बे बुहुमनि गाज्रि परिबेसनिफ्राय खारग'गोन आरो जोंनि जिउआ थैनानै थांब्लाबो जोङो सोरगो रायजोखौ जिसु ख्रिस्ट'नि दारैहाय जोङो मोननो हागोन। नोंथांनि न'खराव गोजोननाय नांगौब्ला नोंथाङा प्रार्थना खालामदो। नोंथांनि बेक्तिगत जिबनावहाय मोजांखौ नांगौब्ला नोंथाङा बाइबेलफोरखौ फरायदो, प्रार्थना खालामदो आरो नोंथांनि जिबनावहाय
सैथोखौ माब्लाबाबो दाएंगार। सैथोआ जाबाय इसोरनि गोथार शास्त्रआव बाइबेलाव नोङो बेखौ मोननो हागोन। जिसुआ बुंदों, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा। आंजों नङाब्ला रावबो सोरगोआव बिफानि रायजोआव सहैनो हाया होननानै बुंबाय। दिनै जों बेखौ फोथायनांगोन। बेखायनो दिनै जोंनि जिबनाव, दिनै गाबोन जोंनि जिबना मा जालांगोन जों मिथिस'नो हाया। बेखायनो जों हानायमानि जोंनि गोसोखौ इसोरनि, जाय इसोरा बे बुहुमखौ सोरजिदों, हा आरो नख्रांखौ सोरजिदों। जागायजेननायाव बे बुहुमा खोमसिमोन। खोमसि बुहुमाव गासैबो दै आरो खोमसि, बे हा गैयामोन। नाथाय खोमसि दरसि दरलाबाव बे समाव इसोरा स्रां जा होनबाय, स्रां जाबाय। आरो स्रां आरो खोमसिखौ हरगुआ आलादा खालामबाय। आरो गासै मुवाफोरखौ बियो सोरजिबाय, नख्रांखौ सोरजिबाय। आरो हाखौबो बियो दैजों आरो हाजों बियो आलाग खालामबाय। दा इसोरा गासैनिबो इसोर। बे इसोरा दिनै सोमोनांथाव इसोर। बियो बुंदों, जेसायानि 66:1 बुंदों, सोरगोआ आंनि सिंहासन, बे बुहुमा आंनि आथिंनि गाग्रा खामफ्लाय। नोंसोरो आंनि थाखाय माबायदि जायगा थामथिम खालामनो हागौ, एबा आंनि थागोन जायगा बबेया होननानै बियो बुंदों। अब्ला बियो माबायदि इसोर, जों बेखौ मिथिनो सेस्था खालामनांगौ जाराफोर। दा आङो दिनै बे जिउआव सिरि मोननाया जोंनि थाखाय बेसेबांबा गोनां, बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायबाय। जों सैथोखौ नागिरनि, जों गोथारै थानो हास्थायनि, जों पापफोरखौ मुगैनि। पापआ जाबाय जोंनि थाखाय नङा, आरो पाप मावोब्ला जोङो थैगोन। आरो पापनि फिथाइया जाबाय थैनायसो। पाप मावनानै थैनो थांब्ला मालाबाबो सोरगो मोननाय नङा दे। सोरगो रायजोखौ मोननांगौब्ला जिसुजों लोगोसे नोङो बेखौ फोथायनांगोन। सोरगोआव गांनाय गैया, उखैनाय गैया, बेयाव सानाय गैया, सुनाय गैया, नांलाय खमलाय गैया। सोरगोआव अरायसम गोजोननाय दं, अरायसम रंजानाय दं, सान्थि, गोजोननाय, रंजानाय। नाथाय नोरगाव जुदि नों थांनांगौ जायोब्ला बेयाव गिलु बालु गाबनांनाय, हर सान गोजोननाय गैया। गांनाय उखैनाय, सानाय सुनाय, गिलु बालु बे नोरगनिफ्राय नों खारग'नो थाखायब्ला नोङो जिसुखौ फोथायनांगोन। जोङो जिउआव सिरि मोननांगोन। आरो सैथोआ बहा दं, इसोरा सोर, बेखौ जों मिथिनो हायाब्लासो जोंनि जिबना जोबोद दाम गोसा जागोन अनजाग्राफोर। बे संसारा जोंनि थाखाय जोबोद गिलु बालु। जों माबोरै थांनानै थाबावगोन? जोंनि जिबनखौ जों माबोरै बासायगोन? बासायनायाबो नोंनि सायावनो, आरो बासायजानायखौ मोनैयाबो बेनि सायावनो। नों जेब्लानाखि गोसोआव जोबोद हामलायगोन सैथोखौ नागिरनो थाखाय, अब्ला नों सैथोखौ मोनगोन। सैथोआ जिसुनियाव दङ, गोजोननाया जिसुनियाव दङ, आरो गेदेर बासायजानाया जिसुनियाव दङ। आरो जोबनो गैयै गोथाङा, थैनायनि उनाव मानसिनि जिउआ बहा थांगोन, बेखौ बे गासै दायथ'आ जिसुनियाव दङ। गासैबो मानसि प्रान मानियानो जिसुनि आखायाव दङ। जुदि जों जिसुखौ नागारनानै जों गुबुन लामायाव थाबायनानै गुबुनाव जों परित्रान अर्थात बासायजानायखौ जों मोननो हाया। एकमात्र जिसुजोंल' जोङो गोजोननाय सोरगोखौ मोननो हायो। एकमात्र पापआ जिसुनि थैजोंल' जोंनि थाखाय सुस्रांनायनि मोनसे राहा। खुनु मुगा मुंसेबो बे संसाराव जोंनि पापफोरखौ सुस्रांनायनि जेबो राहा गैया। एकमात्र जिसुनि थैयाल' जोंनि पापखौ सुस्रांनो हागौ होननानै जोंनि शास्त्रआ बेखौ स्पष्ट फोरमायदों। आं बेखौ बुंनानै आं दोननो सानबाय। बे जाबाय 1 जन, प्रथम जन बेनिनो 1 बेयाव जों नायनि। प्रथम जन 1 अध्याय बेनिनो 7-8खौ फरायनि। आन्थाय बियो गावनो स्राङाव दङ बादि जोङो स्राङाव थाबायब्ला जोंहा गावजों गाव लोगो लाज्लायनाय दं, आरो बिनि फिसा हौवा जिसुनि थैया जोंखौ गासैनो पापनिफ्राय सुस्रायो। अब्ला दिनै जोंनि पापफ्रा जिसुनि थैजोंसो जों सुस्राजायो। खुनु बे संसाराव साफोनजों, स्राबफोरजों आरो निरमाफोरजों, खारिफोरजों जोंनि पापफ्रा सुजाया।
आरो जिब जुनारफोरनि थैजों जोंनि पापफ्रा सुजाया एकमात्र जिसुनि थैयाल' दिनै जोंनि पापफोरखौ सुनो हागौ बेखौ जों नागिरनि बे जाबाय जिसुआनो दै बेबायदि इसोर बेबायदि अनख दिनै जोङो बे इसोरखौ जायहा नागिरगोन नोंथाङा मोननो हागोन जायहा नागिरनाय नङा नोंथाङा नागिरदो आरो सैथोखौ नोंथाङा लोगो मोननो हास्थायदो बे बुहुमा सानसे जोबगोन बाइबेलाव बुंनाय दङ मार्कुसनि 13 31 पदआव हा आरो नख्राङा सानसे समाव गोमोरगोन नाथाय इसोरखौ फोथायग्रा इसोरनि बाथ्रा मालाबाबो गोमानाय नङा आरो बिखौ फोथायग्राफ्रा जिसुखौ फोथायग्राफ्रा मालाबाबो गोमानाय नङा बे संसाराव हाजार मानसिफोर हाजार हाजार दङ बयबो दिनै बे बाथ्राखौ मिथिनो नाजानि हामबासै जों बयबो फोरबो जिसुखौ फोरबो होननानै फोथायनायजों बिनियाव जों प्रार्थना खालामनि बेखौ जों फोथायनो नाजानि आरो जों सोरगो रायजोखौ मोननो हास्थायनि मानोना बे संसारा जोबोद असान्ति बे संसाराव जोंहा गोजोननाय गैया बे संसाराव बेमार आजार सानाय सुनाय नांलाय खमलाय दावहा मोनसा मोनसि बेफोरल' बे संसाराव दङ बिनिफ्राय जों गावखौ साबधान खालामनि आरो जों गावखौ बेंनि जों जिउआव सिरिमोन थानि दिनै बे बेलासिनि भिडिअखौ जों लोगोसे आं नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननायखौ जासिबाय दिनैनि बे भिडिअखौ आङो बेसिमाव दोनबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'आ बोर थोंसै जिसुनि मुङै आमेन।